भेरगाव ब्लक BSUनि बानजायनायाव थांनाय जुन दाननि 1, 2 आरो 3 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों जिउ जुनार फिनाय आरो जोथोन लानायनि फोरोंथाय होनाय जादोंमोन। रोंग'सार डाक्टार आरो रोंग'सार आबादारिफोरनि गेजेरजों फोरोंथायखौ होनाय जादोंमोन आरो बै फोरोंथाय बादायाव 700निबो बांसिन अमा, बोरमा, दाउ, हांसो आरो मोसौ फिनो मोजां मोनग्राफ्रा सोलोंथाय लाफैदोंमोन। BSUनि नाजानायाव दिनै बै फोरोंथाय होनाय आबुङै जालांबाय। साफ्रोमबो जिउ जुनार फिनाय आरो जोथोन लानायनि सायाव सोलोंनाय सोलोंसा आबादारिफोरनो दिनै सार्टिफिकेटखौ होनाय जाबाय। साफ्रोमबो सोलोंसाफोरनो फोरमान बिलाइखौ राननानै होनो थाखाय गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोयो TCLCC चेयारमेन बिक्रम दैमारी बिथांखौ। बेबादिनो फैबाय थानाय समफोराव भेरगाव ब्लक BSUआ मेगन फाहामथायनि बेसेन नाङै फाहामथाय बादा लानो थाखाय थि खालामदों होननानै मिथिहोदों भेरगाव ब्लक BSUनि आफादगिरि क्रिनजय बर'आ। जोङो डिमाकुसिनि IB बांलायाव थांनाय 1, 2 आरो 3 जुनाव जोंहा मोनसे भेटेनारिनि ट्रेनिं जालांदोंमोन बोरमा, अमा आरो दाउ फिसिनायनि बेलायाव। थ' बिनिनो जि सार्टिफिकेट माने बेखौ जोङो होनाय जादों दिनैहाय। थ' बेजों लोगोसेनो थांनाय मोनबा गेरेन्टियाव जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जे मोनबा गेरेन्टि होदोंमोन बिनिनो जि चेक थालांनाय चेक बेखौबो जोङो रानना होदोंमोन। बे हाबाफारियाव जोंनि भेरगाव समस्तिनि TCLC मासिगिरि मानगोनां बिक्रम दैमारी सार बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। लोगोसे जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट, ब्लक आरो सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा BPFनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। दिनै चेकखौथ' जोङो 71 जन पार्सननो रानबाय। लोगोसेनो आरो बे सार्टिफिकेटखौ जोङो मोनसे VCDCआव 3 जोङो बासिना लादों जे जायफ्रा मोजां आबादारि बिथांमोननो जोङो अफिसियेलि बेखौ बासिनानै जोङो सायख'नानै बे माबाखौ होनाय जादों आरो। निस्सय जोङो भेरगाव ब्लक BSUआ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जिहेथु जोंहा भेरगाव ब्लक BPFआ बिथोन होगासिनो थायो। थ' आदा बिक्रम बिथाङाबो मासिगिरि बिथाङाबो जोंनो बिथोन होबाय थायो। थ' थिग बिब्दिनो जोङो खुब खम समनि गेजेराव जोङो माबा खालामगोन बे आइ चेकआप जायफोरा मेगननि बेराम जायोबा एसे बेराम बा नुयै जायो बेफोरबायदिनि थाखाय जोङो मोनसे इनिसियेटिभ लादों जे जोंनि भेरगाव ओनसोलाव 3 जायगायाव जोङो लागोन भेरगाव, डिमाकुसि आरो खाग्राबारि। बेवहाय जोङो फ्रि जे माबा चेकआप बेखौ लानाय जागोन आरो। रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायगोन जे जिहेतु जोङो फैबाय थानाय जेनेबा जिहेतु दा गोदान गभर्नमेन्ट जाबाय, गोदान गभर्नमेन्ट जानायनि लोगो लोगो जोंखौबो बहुत स्कप होदों खामानि मावनो। जोङो बेखौनो फोरमायहरगोन जे जोङो अराय सम रायजोफोरजों दङ। स्टुडेन्टस जेसेबां स्टुडेन्टसनि जेंनाफोर जागोन बेखौ बेवहाय जों गसंथानो थाखाय थियारि। भेरगाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन BSUआ अराय सम ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय जोङो रेडि। थ' गासैबो रायजोफोरा जे जाहाथे जोंखौ क'पारेट खालामो बेखौनो जोङो खावलायहरो।